भट बिनानै सालाकाटि हाथाइसालिनि गला गला हाबनानै गलादारफोरखौ लोगो हमदों एनडिएनि दैदेनगिरिफोरा। फैगौ 13 नभेम्बराव खुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दासान्दि आसामनि गासै मोनबा बिधानसभा बियाबफोराव बिसायख'थिनि गोबारै बारबानायखौ नुगासिनो दङ। खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय एनडिएनि दोलोफोरजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराबो गावबा गावनि बिजाथिफोरखौ देरहासार खालामनाय थांखिजों रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै फोसावदिं हाबाफारि लानायजों लोगोसे भट होनो थाखाय आर'ज गाबहैदों। थाद'नाय गैयै रायजोनि गेजेराव थांनानै गावबा गावनि बिजाथिखौ देरहासार खालामनांगौनि थाखाय फोसावदिं मेल मिटिंफोर लानायखौ नुनो मोन्दों। दिनैबो सिडली बिधानसभा बियाबनि इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपिनि जथाय दोलोनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ देरहासार खालामनांथारगौनि थाखाय बियाबनि सिङाव थानाय सालाकाटि हाथाइसालिनि गंफ्रोमबो गलाफोराव हाबनानै गलादारफोरखौ लोगो हमनानै बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनो थाखाय आर'ज गाबो। बे हाबाफारियावनो एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे एनडिए दोलोनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनाय मेल एबा बिजाथिनो भट होनांगौ होननानै मेल लानायखौ जों दासिमबो नुनो मोनाखै। मानोना बिसोरो दिनै गोबां दुरबल जानानै दङ। बिथांमोनाबो मिथिखागौ जे बे बाइ इलेक्सन एबा उफ्रा बिसायख'थियाव रुलिं पार्टियासो देरहाखायो होननानै बिथांमोनाबो मिथिगौ। ओंखायनो जोबोद बिथांमोना गोसो दुरबल जानानै बिथांमोना दं। नंगौ, बिजाथि हिसाबै बिथांमोनाबो होदों, पार्टि जानायखाय गेलेखागोन, पार्टिफ्रा इलेक्सन गेलेयो। नाथाय बिथांमोना गावसोरनो इसिङारि बिथांमोना सावरायलायबाय थादों। रुलिं पार्टियाव जों हाया एबा रुलिं पार्टियानो देरहाखागोन, गोसो बायनानै दङ बिथांमोना। ओंखायनो दिनै बेबायदि मेल मिटिंबो बिथांमोना खालामनो हाया। बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन? जोङो बेवहाय थांनाय जे गिबि बिसायख'थिमोन, जेराव जयन्त बसुमतारी देरहादोंमोन, 31,000निबो बारा भट लानानै बिथाङा देरहादों। एबार बिनि डाबल जागोन, बेखौ जों नुनो मोनगासिनो। दिनै सिडली समस्तिनि सालाकाटि ओनसोलाव, सालाकाटि बाजाराव जनसम्पर्क मोनसे हाबाफारि खालामदों। जोङो मोनफ्रोमबो दखान हाबनानै एनडिएनि जानानै, जोंनि सिडलीनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनि जानानै जोङो मोनफ्रोमबो दखानदारनि बिगोमाफोरखौ जोङो खावलायदों जाहाथे फैगौ 13 तारिखआव जाहाथे बिथांमोना एनडिएनि बिजाथि इउपिपिएलनिफ्राय होजानाय केन्डिडेट निर्मल कुमार ब्रह्मनो ट्रेक्टरनि सावगारियाव जाहाथे भट होयो, बेनि थाखाय जों खावलायदों। बेयो जोंनि मोनसे हाबाफारि। बिनि उनाव जों गामि थांगोन, न'खर थांगोन आरो जों बयखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना जोंनि जे बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो जाहाथे भट होयो। बे हाबाफारिखौ जों दिनै जोंनि सालाकाटि ओनसोलाव जों गिबि खेब बेखौ खालामनाय जादों आरो जोङो जोबोद मोजां मोनदों। बयबो जोंजों रायदावदों आरो बयबो बिथांमोना खोथा होदों जे रुलिं पार्टिजोंनो जोङो थागोन बा जों रुलिं पार्टिनि केन्डिडेटनो भट होखागोन होननानै बयबो मिनि खुसियै बिथांमोना जोंनि खावलायनाय लेखायै बिथांमोना फिननाय होदों। गोजोन्थों। केम्पेनिंआ बेसेबांखिनि मावफुंजाखो? बे हाबाफारिखौ जों खालामगासिनो दङ। ओरैनो जोंहा गामि जे मेल, बे मेला जोब्बाय। एबार न'खर हाबनाय जे हाबाफारि, गंफ्रोमबो न'खराव थांगोन, बयखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो भट होयो। बेवहाय हारि धोरोम बासियाजासे, जोङो खुनु पार्टि जों सायख'आ जासे जों गुबुन पार्टिनि न'खरावबो थांनानै बिथांमोनखौ जों खावलायगोन। नोंथांमोना नुबाय खौरांगिरि जानानै जे दासान्दि हयथ' नोंथांमोनाबो बेबायदि मोनसेबो मेल लोगो मोनफेराखै बा नोंथांमोनखौबो हयथ' दासिमबो लेंहरनाय जायाखै। जों नुनायावथ' बिथांमोना मेल खालामाखै, ओरैनो गावसिनि पार्टिनि सोरनिबा न'खराव एफा एनै रायलायनायखौ जों खोनादों, खिन्थु रायजो राजाफोरखौ। मोनसे गोजोनथाव फोसावथाय। क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गंसे गोदान जिनि गला। क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडि रडनि साखाथियाव थानाय इउएस पल', प्युमा, किलार ब्रेन्ड गलानि साखाथियाव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गलाखौ। हौवा, हिन्जाव आरो गथ'साफोरनि थाखाय बायदि रोखोमनि गानग्रा जोमग्राफोरखौ नोंथांमोना क्रिमसन क्लाबाव मोननो हागोन। मख'नो गोनांदि गोदानै बेखेवनाय जिनि गलायाव हौवा, हिन्जाव आरो गथ'साफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट, शार्ट, टि-शार्ट, टपि,
बायदि बायदि जि जोम बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार। गोबाव खालामाजासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवनाय क्रिमसन क्लाब जिनि गलायाव। लोगोसे नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोरखौ लानानै थांनो हागोन क्रिमसन क्लाब गलानिफ्राय। खुलुमबाय क'क्राझार। मैं एरिया VM हूँ। क्रिमसन क्लब स्टोर हमारा ओपन हुआ है कोकराझार में। 26 नंबर EVS स्टोर है। तो हमारे यहाँ पे मेंस, वोमेंस, किड्स 3 सेक्शन मिलेगा। ये आपका कोकराझार में JD रोड, बोरो भतरमारी कोकराझार JD रोड में है, नियर पूमा, विशाल, वो सब स्टोर के पास में है। तो हमारा यहाँ पे क्रिमसन क्लब में ऑफ़र चल रहा है। आप लाइक लेडीज़ का अगर कुछ डेनिम परचेज करेंगे तो 4000 में डेनिम आपको 2 मिल जाएगा। अगर मेंस का डेनिम कुछ भी अगर 2 परचेज करें 4500 में मेंस का डेनिम मिल जाएगा। बाकी 3999 से ऊपर अगर शॉपिंग करें 500 डिस्काउंट है। 6999 से ऊपर अगर शॉपिंग करें मतलब 7000 से परचेज करने पे 1000 रुपीज़ ऑफ है। 10,999 मतलब आपका 11,000 शॉपिंग करने से आपको 2000 डिस्काउंट इंस्टेंटली मिलेगा, जो आपका बिल में डेबिट हो जाएगा। तो आप लोग आइए यहाँ पे शॉपिंग करने के लिए। नियर विशाल है, तो बोरा भतरमारी JD रोड। तो ये क्रिमसन क्लब का एक्सक्लूसिव स्टोर है। यहाँ पे आपको न्यू कलेक्शन अवेलेबल मिलेगा, हर टाइम मिलेगा। कुछ ना कुछ तो ऑफर चलता ही रहता है एवरी फुल द ईयर।